हाय लोगोफोर आं दिनै दंफैयो सुमफ्राम बिफांनि सेराव दिनै सुमफ्राम फिथाइनि सोमोन्दै सावरायगोनलाय नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबोद नायबानो जाबाय मानो होनबा सुमफ्रामनिफ्राय मा जों गुन मोनो आरो सुमफ्रामखौ जायोब्ला जों जानो गोनां बेमारफोरनिफ्राय मा बेमारनिफ्राय जों बारग'नो हायो आं बेनि थाखाय सावरायगोन लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं बे सुमफ्राम फिथाइखौ टेस्ट खालामनानै खोन्थानि माबायदि मोनो मोजां लोगोफोर माने दा बांद्राय गोथांखौल' जानो नाङा गोथांखौ बांद्राय जायोबा बेखौ हजम जाख'लासिनो माने उदै सानो नागिरो गोमोनखौ बांसिन जानांगौ ओमफ्राय मोनसे खोथा आरो माने बेगरखौ मोजां अग्लिनानैसो जानांगौ नङाबा गथा गथि जालाङोबा बेनो उदै सायो थिगैनो दं नोंथां आरो नोंथांमोनहा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आं बेबायदिनो गोदान भिडिअ बानायनो थुलुंगा मोनो दानिया फैदो गुबै आयदायाव सेथियाव दं सुमफ्राम फिथाइखौ जाबाय थायोब्ला थारैनो ब्लाड सुगारनिफ्राय जों बारग'नो हायो आरो जायफोरा ब्लाड सुगार जाखाबाय बेनिफ्रायबो हामनायाव जथेस्थ' मदद मोनो नैथियाव दं सुमफ्राम फिथाइखौ जायोब्ला जोंनि देहानि हार्टफोराबो माने मोजाङै थायो आरो गोख्रों जायो थामथियाव दं सुमफ्रामा उदै कमप्लेनजों उदै सानायफोरखौबो हामहोयो लोगोसे बिमा माहारिनि मिन्स प्रब्लेम जानायाबो सुमफ्रामखौ जायोब्ला मोजां जायो ब्रैथियाव दं जोंनि देहानि हजमखौ बांहोयो आरो गोबाङैनो ओंखाम बा आदार जानो हायो बाथियाव दं सुमफ्राम फिथाइजों देहानि लिरथायाबो गोबाङैनो खमायो आरो दथियाव दं जोंहा केन्सार बेमार जानायनिफ्रायबो सुमफ्रामखौ जों सम जाबाय थायोब्ला जोंनाव केन्सार जानो नागिरनायखौ जथेस्थ' हमथायो स्निथियाव दङ जोंनि देहानि लोरबांथि जानाय दुरबल जानाय बेफोरनिफ्रायबो जोङो सुमफ्रामखौ जाबाय थायोब्ला जों बारग'नो हायो आरो जोंनि देहाफोरा गोख्रों जायो दाइनथियाव दं सुमफ्रामा बिगुरनि थाखायबो जोबोर मोजां मुलि बा मोनसे जोबोर मोजां फिथाइ स्किन इनफेक्शन जानाय बायदि रोखोम खुरु खुजाले जानाय बिगुरनि बेमार जानायनिफ्रायबो जोङो सुमफ्रामखौ जों जाबाय थायोब्ला जों बारग'नो हायो लोगोसे जोंनि मेगननि पावारफोराबो जथेस्थ' बारायो आरो मोजाङैनो थायो मानोना सुमफ्रामनिफ्राय जोङो मोनो भिटामिन ए भिटामिन बी भिटामिन के एन्टिअक्सिडेन्ट भिटामिन सी पटासियाम फाइबार भिटामिन्स मिनारेल डाइजेशन इम्यूनिटी लाइकोपेन भिटामिन B3 भिटामिन B6 बेफोर गासैबो गुनफोरखौ जों बे सुमफ्राम फिथाइनिफ्रायनो मोननो हायो लोगोफोर नोंथांमोनहाबो बेखौ माने जाबानो जाबाय आरो जानायनि हुदा खालामबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोनहाबो बे सुमफ्राम फिथाइखौ सम जाबानो जाबाय आरो बेखौ हायोबा जानायनि अयभास खालाम आरो नोंथांमोनखौ आं खावलायो फिथाइ सामथाइ जानायानो सबसे देहानि थाखाय मोजां बायदि रोखोम जालुग्राफोरनिफ्राय फिथाइ सामथाइ जानायानो मोजां नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो शेयार खालामदो गोजोन्थों